গাড়ির মধ্যে লাগাইতাম কাগজের মধ্যে না গাড়ি একদম ভিজুর আমরা নিয়েছি ঠাকুর যতন সানজা কাহাম তিনি মা বন কুমারী বাৎসরিক উৎসব 2 দিন ধরে চলিত তিনি লাস্ট পূজা যত মেলাও ফাইমানজা ফাইজাক যত রাংচাंनि খাজানি তাকুকে বুহুজङ ও সানজাनि জরাव যতन हाखाम हामजां उयाफोरै पक सानाग्रै हायपनो पक किचा मिचा सानाय मेला उत्सव माने भ्रातृत्व पाहाड़ी बांगाली जाति जनजाति जतन मेला हागा कायसा बंधुत्व एक मजबूत दंगो मेलानि बिसिंतै किसिं कामारि जों मेलावा मालायै दिनै हालक गाहामंगो आबारि बागिनो दिनै जारा ओ मेला संसारनाय दङ मुतैहाय सुशृंखल बरमुरा हाय जागारगो दिनै कमिटिर 2 दिन धरा आक्राন্ত परिश्रम थायै बरक दिनै मेला कायखानि दिगोन थां दङ जारा तीर्थ यात्रीफोरा फैनाय जतन मेलाव फायमाने जों आनंद उपभोग खालायनाय शांति श्रृंखला खायै जों जानि जानि नगर थांलायनाय गिफिलायनाय खालिबो तैसा न तैसा मति खायै मेलाव जों फायमान फैलायनाय बोसखांनि बोसोर आंनि दप्तर हইতে आं फरायनो सानाय जे विभिन्न लाइन डिपार्टमेंट खायनि सिगां डीएम एसडीएम हयतो लाइन डिपार्टमेंटआव आं आसुबिवै ओ मेलानि जत डिपार्टमेंटआव एंगेज थायै बोसखांते ओ मेलाना खतम थायमाननि बागै आं बरनो साहाय्य खायनाय दै ताक्लायबो बरंनि जे पुरो खरस थायमानि आंनि डिपार्टमेंटआव रिखा आं नायनाय बरनि खरस बागै कायसा मेला चालाकनो थाखागावनो रां खरस नांगौ मनो आं सुबानाय बोसखांगो जत दिनै ओ हानि रांसारनि ताखुकते बुहुसं न आं आंनि आमा बन कुमारिनिफ्राय आं प्रार्थना खायनाय दिनै दफानो गाहाम फोरोंथों दिनै दफा बुनि दफागाय हालक गाहामोंथों ताखुक बाय ताखुक जों हालक गाहामोंथों जतनो जों शांति सम्प्रीति गाहाम हालक खायै जों दङैमानानै थानो दङैमानानै बागै आमानि थानो बियायनाय प्रार्थना खायनाय मोनसे कक सावनो आरो कगरनो मुथाका जतनो खुलुमका जतनो हामबाय हर गाहाम।